सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अल बड' सेनियर सिटिजेन्स फराम आरो आंनि खाथियाव दं जोंहा अल बड' सेनियर सिटिजेन्स फरामनिनो स्थायी जुगामि आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार आरो खाथियाव दङ जोंहा क'क्राझार जिल्ला अल बड' सेनियर सिटिजेन्स फरामनि आफादगिरि मदाराम नार्जारि बिथां आरो जोंहा डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि बिरेन्द्र बसुमतारि बिथां दिनैनि बे बेलासि समाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे थांनाय बिसायख'थिनि फोसावदिं मेलफ्राव जोंनि गुबुन गुबुन हान्जा गोबां राजनीतिक दोलोनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे गोबां सोंखारिलाय जानानै थांबाय नाथाय दिनै जिहेतुके बे फोसावदिं मेल समा जोब्बाय गावजों गाव सोंखारिलायनाया जोब्बाय दा बे हिसाबै जोङो दिनै जिहेतुके साफ्रोमबो नोगोरारिया गावबा गाव गोसो मथे गावबा गाव भटखौ गाव लुबैनाय केन्डिडेटनो होनो हायो दा बे बारहावाखौ जोङो लाबोनांगौ बेनिखायनो दाखालि केम्पेइन समावहाय गावजों गाव सोंखारिनाय नांलायनाय बखिलायनायखौ दिनै जोङो ज्राब बावनानै गाबोननि जायनाखि 7 मेनि फुंनि 7 बाजिनिफ्राय जानो गोनां जे 1 नं क'क्राझार लकसभा समष्टिनि जे बिसायख'थि जेनाखि भट होनाय सम बेहाय जाहाथे बयबो रायजो राजाया शान्ति भाबै भट होनो हायो खुनु गिनाङा जासे आलो गोजोनै जाहाथे होनो हायो बिनि थाखाय मोनसे शान्ति परिबेशखौ सृष्टि खालामनो थाखाय बा बजायनानै लाखिनो थाखाय आङो दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि जानानै दुलाराय जोंनि बर' रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जों बयबो अन्तत दिनैनिफ्राय दा बे समनिफ्राय गाबोन बिसायख'थि जोबजासिम बा बिसायख'थिनि उनावबो जाहाथे जोंनि गेजेराव शान्ति शृंखलाया जाहाथे थायो बेखौ जोङो लाखिनांगोन आं बेखौ दिनै बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि जानानै रायजो राजाखौ खावलायगोन नोंथांमोनहा बयबो साफ्रोमबो गावबा गाव गोसो मथे खुसियै गाव मोजां मोननाय केन्डिडेटखौ जाहाथे भट होयो आरो साफ्रोमबो जाहाथे ओंखारबोनानै जे भटखौ बयबो होफैयो शान्ति भाबै बयबो न'खरनिफ्राय ओंखारबोयै भटखौ होफैयो जाहाथे खुनु भटआनो जाहाथे थालाङा मिस जाया आं बेखौ खावलायबाय बेवहायनो आं खावलायबावनो लुबैदों जोङो मोनसे खौरां मोन्दों थांनाय मोनानि 10टासोआव 10 बाजिसोआव जे इउथ बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि प्रहलाद ब्रह्म बिथांनि न'आव सोरबा उदखारिफ्रा अन्थाइ खुबैनाय जों खोनादों दा बेफोर जाथायफ्रा जोबोद दुखु गोनां बाथ्रा बेबादि जाथाया आरो जाहाथे दुनाय जाया मोनफ्रोमबो हान्जानि मानसिखौ आङो खावलायगोन जाहाथे बेफोरबादि खामानिनिफ्राय जानगाराव थायो दिनै जाय उदखारिफ्रा दिनै बे खामानिखौ मावदों बिथांमोनहाबो अन्तत रागाखौ हमथानानै जाहाथे शान्ति शृंखला जाहाथे लाखियो आं बेखौ खावलायगोन अन्तत गाबोननि दिनाव जाहाथे गासिबो भट सेन्टारफ्राव बयबो आलो गोजोन न'निफ्राय ओंखारबोनानै जेबो दावराव दावसि गैयाजासेनो गोसो मथे गावबा गाव बिबेकजों गावबा गाव पसन्द जानाय केन्डिडेटखौ जाहाथे माने भट होनो मोनो बे आबहावाखौ जोङो अन्तत लाखिनांगोन बेनिखायनो गावबा गावनि गोसो सिङाव खुद्रिनाय रागा जोंनाय बा सोरबा हान्जानि लिडारफोरनि सायाव रागा जोंनाय बेखौ दिनै ज्राब गारनानै जोङो मोनसे शान्ति परिबेशै जाहाथे फ्रि एन्ड फेयार इलेक्सन जाहाथे जानानै थाङो दावराव दावसि गैयाजासे जाहाथे बयबो भटखौ होनो मोनो खुनु गिग्लुंनाय गिसं गासं जाहाथे अबस्था जाया बेखौ माने लाखिनो थाखाय आङो बयखौबो दिनै गोसो सिंनिफ्राय बर' रायजो राजा बिथांमोनखौ खावलायबाय गोजोन्थों।